हेलो फ्रेंड्स, बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माखासे मानसिफ्रा मिथिया APL आरो BPL जोंहा रेशन कार्डआव थायो दै APL आरो BPL आरो जोंहा माखासे अनलाइननि माखासे एप्लाइफ्रावबो APL BPL होनो गोनां जायो। बिनि फुल मिनिंखौ मिथिया, बिनिफ्राय आरो बिनि फुल फर्मखौ मिथिया। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जायफ्रा बिनि फुल मिनिंखौ मिथिया, बिनिफ्राय आरो फुल फर्मखौ मिथिया, APL आ मा बिनिफ्राय BPL आ मा, जोंना रेशन कार्डफ्रावबो APL BPL थायो। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना दिनै क्लियार जानो हागोन, नोंथांमोना मिथिनो हागोन। आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों रोखा रोखा खोन्थागोन। नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय। आरो आं बेयावनो फिसा रिक्वेस्ट खालामो, जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना भिजिट खालामदों, चैनेलखौ नायदों, नोंथांमोना अननानै चैनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि गोदान नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोनबाय थानो हागोन, नोंथांमोना नटिफिकेशन मोनबाय थानो हागोन, बयनिफ्राय सिगां नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुग्रोनो हागोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै, भिडिअखौ बारा गोबाव खालामलांला, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं जागायलांसै भिडिअखौ। जोंहा शर्ट फर्मआव मा होननानै बुंनाय जायो आं नोंथांमोननो बेखौ खोन्थानि। APL नि फुल फर्मआ जाबाय जोंनिया एबाव प्रपार्टी लाइन। जोंहा शर्ट फर्मआव APL होननानै बुङो, बिनिफ्राय जोंहा फुल फर्मआव एबाव प्रपार्टी लाइन होननानै बुङो। बिनि मिनिंआनो जाहैबाय जोंहा बेयाव गोरिब थाखोनिफ्राय जोंहा गोजौ थाखो, बेखौनो जोङो APL होननानै बुंनाय जायो। जायफोरनि रेशन कार्डआव APL दङ, नोंथांमोना गोरिब थाखोनिफ्राय गोजौ थाखो, नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय। APL होननानै बुंनाय जायो। बिनिफ्राय आरो BPL, बेयो जाबाय बिनि फुल फर्मआ जाबाय जोंहा बिल' प्रपार्टी लाइन। बियो गोरिब थाखो, गोजौ थाखोनिफ्राय गाहाय थाखो, बेखौ जोङो बिल' प्रपार्टी लाइन होननानै बुंनाय जायो। जायफ्रा एसे गेजेर थाखोनि, बिनिफ्राय गाहाय थाखोथारखौ जोंहा बेयाव बिल' प्रपार्टी लाइन होननानै बुंनाय जायो, BPL होननानै बुंनाय जायो। बेयाव जोंहा अनलाइनाव गोबां माखासे एप्लाइफोर खालामोब्ला जोंहा बेयाव BPL APL नि अपसन ओंखारो। बेयाव नोंथांमोना BPL खौ जायो, बिनिफ्राय नोंथांमोना APL खौबो जायो। APL आ जाबाय जोंहा एसे गोजौ थाखोनि, बिनिफ्राय जोंहा BPL आ गाहाय थाखोनि। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बिनि शर्ट फर्मआनो जाबाय APL BPL, बिनिफ्राय बिनि फुल फर्मआनो जाबाय APL निया एबाव प्रपार्टी लाइन, बिनिफ्राय BPL निया बेयाव बिल' प्रपार्टी लाइन। बिनिफ्राय बेयाव APL नि जोंहा मिनिंआनो जाबाय गोरिब थाखोनिफ्राय गोजौ थाखो, बिनिफ्राय BPL निया गोरिब थाखो गाहायथारनिया। आं दाख्लैबावै मोनसे भिडिअ होदोंमोन दै, बेयाव लिट्रिं एप्लाइ खालामनायनि गोबां मानसिया बेयाव कनफिउज जादों। जोंहा बेयाव APL दङ, बिनिफ्राय BPL दङ। नोंथांमोना मोननैनि भितराव मोनसे होनो हागोन, BPL खौबो होनो हागोन, बिनिफ्राय APL खौबो होनो हागोन। नोंथांमोननि गोसोनि खोथा बबेखौ होयो। जोंहा BPL आ बेयाव गोरिब थाखोनि, बिनिफ्राय आरो APL आ गोरिबनिफ्राय एसे गोजौ थाखोनि, बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना होनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना BPL खौ होबा साबसिन जायो। बिनिफ्राय सोरबा सोरबा APL खौ होदों। आं गोबां बेयावनो आं लिस्टआव नायदों, सोरनियाबा APL आनो बांसिन गोजा। बेयाव नोंथांमोननि खोथा, APL खौबो नोंथांमोना होनो हागोन। APL नि फुल फर्मआ जोंहा एबाव प्रपार्टी लाइन, बिनिफ्राय BPL नि फुल फर्मआ जोंहा बिल' प्रपार्टी लाइन। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय। जायफ्रा नोंथांमोना रोङामोन, दिनै मिथिना लादो। नोंथांमोना बिनिफ्राय जायफ्रा लिट्रिंखौ एप्लाइ खालामदोंमोन, नोंथांमोना बबेबा डकुमेन्टफ्राव नोंथांमोना होनो गोनांब्ला नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। आं नोंथांमोननो बिनि फुल फर्मखौ खोन्थाबाय, बिनिफ्राय आरो मिनिंफोरखौ खोन्थाजोब्बाय। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबाय। जायफ्रा रोङामोन, नोंथांमोना मिथिना लादो। आरो आं नोंथांमोनखौ बेयावनो फिन बुंफिनो, जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनेलाव नोंथांमोना गोदान, नोंथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान नोंथांमोना टेक्न'लजिनि माखासे आपडेट भिडिअ मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट यूट्यूब चैनेलनि गेजेरजों।